खुलुमबाय फुंबिलिनि गोजोन हामलायनाय जासिबाय आरो बड'लेण्ड खौरां आं रमेन बर'आ नोंथांखौ बरायबाय। दिनैनि गाहाय रादाबफोरा जाबाय आसाम पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट होनायाव 72% मानसिफ्रा भट होनायजों दाखालि जोबनानै थांबाय। बेंटल कलेजनिफ्राय लावखार ओंखाम जानो थांनाय बासआ जाब्रबथाय जादों। नोगोरारि सोदांनाय बिल 2016 खौ पार्लामेन्टनि गोजां बोथोरनि सावरायसभाव सावरायनाय जानाय नंला। बाक्सा जिल्लानि तामुलपुर बेन्दोंआव थानाय गरेश्वराव मैया गरेश्वर आन्चलिक PJACBM नि मोनसे गोनांथार मेल खुंफुंनाय जायो। उदालगुरियाव फैगौ 8 जानुवारिनिफ्राय खुंगा स्निथि भैरबकुन्द मेला। आसामनि आमिनगावआव सासे LIC एजेन्ट बुथार जादों। दिनै 11 डिसेम्बराव नैथि खोलोबनि फिन भट होफिननाया मोन 8 भट होग्रा मिरुफोराव जागोन। मणिपुराव बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन रेलवे दालां लुफुंदों। नैथि खोलोबनि भट होनायनि भट साननाया फैगौ 12 डिसेम्बराव जागोन। रणजी ट्रफी बादायलायनायाव आसामा राजस्थाननि आखायाव जेनदों। मणिपुराव नंखाय रैखाथि हानजा गाग्लोबनायनि हेंथायै CBIआ FIR होदों। दिल्लीयाव आसामनि मोन 70 गौथुमफोरा उखैहाब स्ट्राइक खालामदों। रीमा दासनि असमिया सावथुन बुलबुल केन सिंहआ इन्टारनेशनेल फिल्म फेस्टिभेलाव बान्था मोननो हादों। डिमा हासावआ गंब्रै ट्राक सावना होदों। अरुणाचल प्रदेशनि खायसे गामिफोराव नो रोड नो भट पलिसिनि जोहै 65 किल'मिटार लामा मन्जुर जादों। पन्चायत बिसायख'थिनि नैथि खोलोबनि भट होनायाव खोला करिमगन्जआव भट होग्रा मिरुआव जाफेरै जाथाय। नोंथाङा नायगासिनो दङ बड'लेण्ड खौरां। दानिया फैदो आबुं रादाबाव। आसाम पन्चायत बिसायख'थिनि नैथि एबा जोबथा भट होनाया 72% रेबगन्थिजों जोबनानै थाङो। मोनथिनो मोननाय बादिब्ला 86% धुब्रिया सेथि आरो बेराफारसेथिं 65% नर्थ सालमाराया बयनिख्रुइबो खमसिन भट होनाय रेबगन्थि होदों। खायसे नेहाद जाथायफोरखौ गारनानै भट होनाया जोबोद गोजोनै जोबलाङो होनना बुङो हादोरसा बिसायख'थि कमिसनार हरेन्द्रनाथ बरा बिथाङा। खौरां मोननाय बादिब्ला गासै 35,000 बिजाथिफोरा बादायलायगोन आरो सा 52 बिजाथिफोरा हेंथा बिजाथि गैयालाबासिनो देरहाबाय होनना फोसावदों होनना मिथिनो मोननाय जादों। बेंटल कलेजनिफ्राय लावखार ओंखाम जानो थांनाय बासआ जाब्रबथाय जादों होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। बेंटल कलेजनिफ्राय बासजों क'क्राझार धिरिबिलियाव पिकनिक जानो थांबाय थानाय समावनो धिरिबिलि सौहैहां खाथिनि लामा ससेयाव बासआ हरखाब जाब्रबथाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला जाब्रबथायाव रावनिबो जिउ खहा जायाखै, नाथाय माखासे फरायसाफोरा जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बासआव गासै 40 फरायसाफोर दंमोन आरो बेनिनो सासे फरायसानि आखाइया बायदों होनना मिथिनो मोननाय जाबावदों। नोगोरारि सोदांनाय बिल 2016 खौ पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि सावरायनायाव सावरायनाय जानाय नंला होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। नोगोरारि सोदांनाय बिल 2016 खौ पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि सावराय समाव सावरायनाय जानाय नंला होननानै सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। जथाय पार्लियामेन्टारि कमिटिया गोबां हेंथा जानाय नोगोरारि सोदांनाय बिल 2016 खौ पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि सावराय समनि फारिलाइयाव सोसननो गोनांमोन, नाथाय सोसननाय जायासै होनना सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला खायसे गौथुमफोरा थांखिजानाय नोगोरारि सोदांनाय बिल 2016 खौ हेंथा होनायनि थाखाय पार्लियामेन्टनि गोजां बोथोरनि सावराय समनि फारिलाइयाव सोसननाय जायासै होननानै मिथिनो मोननाय जादों। बाक्सा जिल्लानि तामुलपुर बेन्दोंआव थानाय गरेश्वराव मैया गरेश्वर आन्चलिक PJACBM नि मोनसे गोनांथार मेल खुंफुंनाय जायो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बे आफादावनो गाहाय आलासि महरै नुजाथिफैनो हादोंमोन UPPL नि लेङाइ आफादगिरि मुश्रिफ ब्रह्मन बाग्लारिया। बे मेलाव बिथां बाग्लारिया गोबां बिबुंथि लाखिनायनि गेजेरजों फैगौ 14 डिसेम्बर 2018 इं खालाराव PJACBM एबसु आरो NDFBP नि जयै दैदेननायाव बरमा कदमतलायाव जानो गोनां सुबुं गौमायाव बयखौबो बाहागो लाहैनो खावलायदों। उदालगुरियाव खुंगा स्निथि भैरबकुन्द मेलाखौ सानबानि हाबाफारिजों फैगौ 8 जानुवारिनिफ्राय खुंफुंनाय जासिगोन होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला बे थांखियैनो रायजो आफादखौ रायजो मन्त्रि रिहन दैमारि, BTC एसेम्ब्लिनि स्पिकार त्रिदिप दैमारि आरो भैरबकुन्दनि MCLA रिपेन दैमारि बिथांमोनखौ फारियै आफादगिरि, मावफुं आफादगिरि आरो नेहाथारिनि बिबान होनानै दाफुंनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। आसामनि नैथि खोलोबनि भट होनायनि फिन भट होफिननायखौ दिनै 11 डिसेम्बराव गासै मोनथाम जिल्लानि मोन 8 भट होग्रा मिरुफोराव खालामनाय जागोन होननानै सुलुङाव फोरमायदों आसाम हादोरसा बिसायख'थि कमिसनार हरेन्द्रनाथ बरा बिथाङा। मोनथिनो मोननाय बादिब्ला फिन भट होफिननाया जानो गोनां मोनथाम जिल्लाफोरा जाबाय काछार, करिमगन्ज आरो नलबारि। आसाम पन्चायत बिसायख'थिनि भट साननाया फैगौ 12 डिसेम्बराव जागोन होनना मिथिनो मोननाय जादों। आसामनि गिबि सारिनि राजखान्थि हान्जा BJP, कंग्रेस, आसाम गण परिषद आरो AIUDF गासै हान्जाफोरा बे बिसायख'थिनि मासिफोरखौ आवग्रिनो बादायलायगोन आरो बबे मोनसे हान्जाया बयनिख्रुइबो बांसिन मासि आवग्रिनो हागोन बेखौ समाजो खोन्थासिगोन।
नर्थ इस्ट कन्स्ट्रक्शन अर्गेनाइजेशना मणिपुर राज्योनि ननि होननाय जायगा बुहुमनि बयनिख्रुइबो गोजौसिन रेलवे दालांखौ लुफुंबाय थादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला दासिम लुफुंनायखौ 100 मिटार गोजौसिम फोजोबबाय आरो जोबनाय समाव बे दालांनि जौथाया 141 मिटार जौथायनि जाहैगोन होनना एस.के. अजा बिथाङा मिथिनो होयो। जेब्ला दालांआ आबुं महर मोनगोन अब्ला मणिपुरनि बे दालांआ इउरपनि मन्टेनेग्र'आव थानाय माला रिजेकानि 139 मिटार आथिखालनि गोजौसिन रेल दालांखौ बारस'गोन। दालांनि गासै लावथाया जागोन 703 मिटार। आमिनगावनि लासितपुराव जानाय मोनसे समखिखांथाव जाथायाव सासे एल.आइ.सि. एजेन्टखौ सिथारदों होनना खौरां मोननाय जादों। सिथारजानाय सुबुंखौ तरुन दास होननानै सिनायथिनाय जादों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सिनाय मोनै दुथांफोरा मानसिखौ सनिबारनि हराव गावनि न'आवनो सिथारदोंमोन। सिथारनायखौ मावफुंखांनायनि उनावनो दुथांफोरा थाबैनो जाथाय जायगानिफ्राय खारखोमाय होननानै मिथिनो मोननाय जादों। बे समाव आमिनगाव पुलिस मावदांसाफोरा मोनसे एफ.आइ.आर. होबाय होननानै खौरां मोननाय जादों। सेंट्रल ब्यूरो ऑफ इन्वेस्टिगेशन सुंदयै सीबीआईआ सीआरपीएफ इम्फल पुलिस आरो आसाम राइफल्सनि मावदांसाफोरनि हेंथायै मोनबा एफआईआर नि गसर होदों होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला मणिपुराव नंखाय एनकाउन्टारनि मोनसे जाथायारि मामलाजों सोमोन्दो थानाय सीआरपीएफ इम्फल पुलिस आरो आसाम राइफल्सनि मावदांसाफोरनि हेंथायै एफआईआर होनाय जादों होननानै मिथिनो मोननाय जादों। असमिया सावथुन बानायग्रा रीमा दासनि बुलबुल केनसिं होननाय साया सावथुना सिंगापुर इंटरनेशनल फिल्म फेस्टिवलाव बान्था मोननो हानाया आसामनि रायजो राजाफोरनि थाखाय रंजाथावना। बुलबुल केनसिं साया सावथुननि फावगिरि मनोरंजन दासआ बेस्ट परफॉर्मेंस अवार्डखौ मोननो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मनोरंजन दासनि जानानै रीमा दासनि बिमा जया दासआ बे बान्थाखौ आजावो होननानै खौरां मोननाय जादों। मोनसे समखिखांथाव जाथायाव थांनाय रबिबाराव फुंनि समाव दिमा हासावनि मलकां र'डआव खायसे सिनाहाय दुथांफोरा दंफां थुख्रा रोगानाय गंब्रै ट्राकफोरखौ सावनानै होदों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। ट्राक सालायग्रा आरो लोगो मावदांसाफोरा दासिम गोमानानै दङ होननानै मिथिनो मोननाय जादों। बे जाथाया जानो मोनो लंटिं पुलिस स्टेशननि बेन्दोंआव। अरुणाचल प्रदेशनि खायसे गामिनि सुबुंफोरा बोसोर मोनसे न' र'ड न' भट पलिसि खालामनायनि उनाव प्रधान मंत्री ग्राम सड़क योजनानि हेफाजाबाव स्टेट रुरेल वर्क डिपार्टमेन्टआ 65 किल'मिटार गोलाव लामा सेंसन खालामनानै गामियारि सुबुंफोरनि गुस्थियाव मिनिनाय लाबोनाय जाथाया खौरांगिरिफोरनि नोजोर बोहोदों होननानै मिथिनो मोननाय जादों। आसाम पन्चायत बिसायख'थिनि भट होनाय सोलिबाय थानाय समाव थांनाय 9 डिसेम्बराव खोला करीमगंज भट होग्रा मिरुआव सासे भट होग्रानि आसा थिजायै खामानिया बयनिबो मेगनखौ खाफालाव दैखोनो हादों होनना जोंनिसिम खौरां मोनफैदों। मोनथिनो मोननाय बादिब्ला सासेल' भट होग्रा मानसियानो न'खरनि गासै सोद्रोमानिनो भट होनानै भट होनायनि रेबगन्थि सोरजिदों होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बाक्सा जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 2019 आरो 2020 नि गोदान बिबानगिरिफोरखौ मैया मुसलपुराव समायखिरा लाहोनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। अदेबानि सुलुंनिफ्राय मिथिनो मोननाय बादिब्ला थांनाय डिसेम्बरनि 6 खालाराव गोजाम आफादखौ सेफायना गोदान आफादखौ दानाय जादोंमोन आरो बिनिनो मैया मुसलपुराव गोदान बिबानगिरिफोरखौ समायखिरा लाहोनाय जायो। बे गोदान बिबानगिरि सायख'जानाय फारियै मुंफोरा जाबाय आफादगिरि नृपेन चन्द्र बर', लेङाइ आफादगिरि दैथिन ब्रह्म, लेङाइ आफादगिरि उमेश दैमारी, गाहाय नेहाथारि बासिराम रामसियारि, लेङाइ गाहाय नेहाथारि हांगामा बर' आरो लेङाइ गाहाय नेहाथारि बानेश्वर नार्जारि आरो गोबां बायदि बायदि बिबानाव थानाय दैदेनगिरिफोरखौ समायखिरा लानाया मोजाङै मोजां जोबनानै थाङो होननानै जोंनिसिम खौरां मोनफैदों। बेजों लोगोसे दिनैनि रादाबाबो एसेनोसै। गोजोन्थों।